गरम बोथोरनि गरम खबर गरम बाथ्रा हे गाइस वेलकाम टू माय न्यू वीडियो नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव बरायफिनना लाग्रोनाय जाबाय गोसो गोरबोनिफ्राय स' गाइस नैबे हरनि जाथाय जादों आरोना आरो मा जादों आसलते जोंनि बर' हारिया बर' हिनजावफ्रा सेक्सनि फाग्लि जाजोब्बाय नामा गासिबो एकदम हमजानायल' बुजानायल' आरो बेबो गुबुन हारिजों हारसा बांगाल हर हराव लोगो हमनाय हर हराव बै माबा माबि जालायनाय स' नोंसोरो इयुन जोलैखौ मा खालामना मा बुजायनो सानदों नोंसोरो ना बिदिनो सेक्स फ्रि बानायलांनो नागिरबाय नामा नोंसोरो मा होननानै नोंसोरो गावनि आखलफोरखौ मोनदांथियाखै बारु दासिमबो आं नै बिदि गाज्रि खामानि मावबा नै बिदि जागोन आरो गथ' गथायखौ आङो मा शिक्षा होलांनो हागोन मा बुजायगोन एसेबो सेन्टिमेन्ट गैया नामा नोंसिनाव मा बुजायनो सानगोन नोंसोरो गथ' गथायखौ नोंसोरनो एफा जाबान मानसिफ्रा दासो गथ' गथाय खांफुनाय मानसिफ्रा नोंसोरो नैबेबायदि आखल गियान देखायबा आरो उनाव नोंसिनि गथ' गथायखौ नोंसोरो मा शिक्षा होलांनो सानदों बारु दे बिदि जाबाबोथ' आरो नोंसोरो गथ' गथायखौ जोंना आयानो बिदिनो खामोन होननायसो जासिगोन आफायानो नै बिदिनो खामोन नै बिदिसो होननाय जासिगोन स' मा होनना बुजायगोन नोंसोरो गावनि गथ' गथायखौ बुजाबाल'सो आयदै आं दिनैनिफ्राय जेबो मावला आं बिदि खामानियाव मालाबाबो आगान सुरा दिनैनिफ्राय आयदै आरो खामानिखौ भुलखौ मावखांनायनि उनावथ' बुजाखागोनखा बुजानायनि उनावसो आं भुलखौ मावला होनना बुङो स' संख्रि जाग्रा मोसौआ संख्रि जाग्रायानोखा इसोरो मालाबाबो सुद्राया 1 बोसोर 2 बोसोर गेप्स थानायनि उनाव आरो नैबे खामानि बे लाइनखौनो हमफिनगोन ओंखायनो एसे सांग्रां जा रायजोफोर नोंथांमोना नै बिदि आखल आखु गियान नुयोबा दबथायनो थाखाय सिगाङावनो एडभान्स जा थिगसे दांनानै सिदा बानायखानांगौ सिगाङावनो मा जागोन जोंनि बर' हारिया नैबिदिजों मा बुजायलांनो नाजागोन खालि भाइरेल ओइ आमुक तामुक हेन तेन बेबो सासेबो सोब गासिबो बे दारि गोलाव दारि बांगाल नैबायदि माबा दारि गोलावजोंल' गासिबो नैबायदि दावराव जानायल' नुयो खोनायो ना दारि गोलावना बुस्थुआ बेलेग नामा नोंसोरो मा गोरै मोनो दारि गोलावखौ नोंसोरखौ साला नैबिदि गुन्दिफोरखौ सब साला सबनो बिदि हलाव बाथायजोबनांगौ साला बर'आ फानजोबनांगौ साला खनसेनो हमथाम जेसां दङ साला गथायजोबनानै सेस फानजोबहरनांगौ साला आमेरिकानफोराव साला बेसांसो हायो जायखि दो लाना फैया साला जायखि फंफ्लां जालायना बमफ्ला जालायना फैया साला सेक्स फ्रि जायगायावसो नोंसोरखौ थिन हरजोबनांसिगोन गासैखौबो हमजोबनानै होनबासो नोंसोरो बुजिसिगोन साला दोलालायनाय मोनोबा साला गुबुन हारिजों अल्लाह रागा जोङो आरो मालाबाबो इयुनाव दा मावफिनथोंसै आरोना नैबिदि गाज्रि रेकर्डखौ दा लाबोफिनदो जाहाथे मोजां सुद्रायलांदो मा होनबावनो आरो हरनि समाव जुग्रि बाग्रि नैबिदि जाबाय बुजानायनि उनाव आं दिनैनिफ्राय बिदि मावला स' गाइस आं दिनैनि ब्लगखौ आङो बारा गोलाव बानायदिया नैबिसिमखौनो बुंनानै दोनथ'नाय जासिगोन स' गाइस जय हिन्द जय भारत बन्दे मातरम जय बर' हारिनि बर' राव थांना थाथों बर' हारिया गेरेमसा महरै आब्रुथि होनो हालांथों संसाराव।